गोबावथार जाबायमोन नोंथांमोनजों नुजाथियैया दिनैसो नुजाथि फैलायबाय। खामानि मावबाय बायनानैनो अबस्थायानो गैला नै दारिफ्रा मोनगुलांजोबबाय, माने नायजाला ओरैबायदि अबस्था जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। माथो खालामनो, जों मावनानै जाग्रा, उफायथ' गैया जाबायना। खामानि मावनानै जाग्रा, मावाबा उफाय गैया। मावनानै मासाव मोननायजोंसो जोङो न'खरखौ सोलियो नालाय, उफाय गैया दा मावाबानो। दारि खानाय लावजोबलांबाय, बिसि फिसाया दाबसेयाव आरो जों दाबसेयाव थानानै खामानि मावनांगौ जायो। दा फुं टाइम नै आङो बिदिनो एसे नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै माने एसे नैबे गोजौआव गाखोफैदों। नै गासिबो नै अन्थाइ क्रेसाराव होखोन्दा अन्थाइ गोजा, बियो बिराद बुरजा जाबाय आरो। ओरै गाहायाव क्रेसार दं, ओरै डाम्पार दं, मेचिनफोर दङ। नायबा नुगोन आरो। दा भिडिअनि गुबै थांखिया बेनो, गोबावथार जाबायमोन भिडिअ लाबोयैया। दिनै गोसो जाबाय नोंथांमोनजों रायज्लायनो, बिनिखायनो भिडिअखौ लाबोबाय। दा थांखियानो जाहैबाय, आङो साननैसो सिगांनिफ्राय नुगासिनो दं, माने बोरैबाबा बर'नि मोननै राजखान्थि हान्जा, जेरै BPF आरो UPPL, बे मोननैया खौसे जासिगोन नामा, बेबायदि एसे इंगित मोनदों। हाग्रामा महिलारि साराबो बुंदों जे खौसे जासिगोन बायदि बाथ्राखौ आरो। नाथाय जायोना जाया, सिगाङावबो बहुतबार बेबायदिनो जाबोबाय। खौसेया जायोब्लाथ' जोबोद मोजां जागौ। माने जोङो गावजों गाव मानो बेबायदि एना एनि जालायनानै थाबाय थाबावनो। खौसेया जायोब्लाथ' जोबोद मोजां जागौ। जेखियानो जाया मानो, बर'निफ्रायनो सोरबा सासेया माने जोंनि रायजोखौ सालायबाय थानानै जानांगौआबो बेबो सम्भब नंखाया नालाय। जाय हक, सोलाय सोल' जानाया जेबो नङा, नाथाय गोरोबलायनाया थायोब्ला जोबोद मोजां आरो। जेरै दा BTRनि मुङाव प्रमद बर' साराबो मोनजाबाय 5 बोसोर, आरो बेजों लोगोसे UPPLनि गोबां MCLA बिथांमोनाबो 5 बोसोर मोनजाबाय। रायजो राजाफ्रा सुबिदा होबाय। दा मावफुंजोबनो हानाय हायै बेयो जाहैबाय सरखारनि नाजानाय आरो लिडारफोरनि नाजानायनि सायावसोमोन। नाथाय गोबाङानो दा बुंसोलायदों, BTR एकर्डआव जेरैबायदि माने एग्रिमेन्ट खालामदोंमोन, बेफोरखौ मावफुंजोबनो हायाखिसै। दा बेफोरखौ मावफुंजोबनांगौब्ला सरखारखौ सोलायनांगौ मानांगौ, बेफोरबायदि खोथाखौ बुंदों। नाथाय सरखारल' सोलायनायजों मा जानो, जोंनि गेजेराव खौसेथि गैयाब्ला दिनैहाय सोरबा गोदान सरखार आरो फैलायगोन, बिसोरबो गावसोरखौ सुंथानानै लानांगौनि थाखाय माने उफाय गैया, सोरजोंबा लोगो जानानैबाबो थानांगोन। दा थिग बेबायदिनो UPPLआ जेरैहाय गावसोरो सरखारखौ सालायनांगौनि थाखाय BJPजों लोगो जानानै BJPनि सिङाव थानानै खामानि मावनांबाय। दा बे हिसाबै हयथ' बिथांमोना मावफुंजोबनो हायाखिसै। मानोना मालायनि साननायजों आरो जोंनि साननायजोंथ' गोरोबखाया नालाय, बिनिखायनो सुबिदाखौनो होआखिसै खोमा मावफुंनो। आरो दा फैयै फैयै BJP हान्जाया UPPLखौ नागारनानै जिहेतु BTC इलेक्सन, बेवहाय माने हारसिंसो गेलेसिगोन। दा बेफोरखौ नायोब्ला आं सान्दों खौसेथि जानांगौआ जोबोद दरखारसै आरोखि। माने बाथ्राया जाहैबाय, बै समाव जेब्ला हाग्रामा महिलारिया BTCखौ सालायदोंमोन, बे समाव बिथांनि आखायाव एबा हाग्रामा महिलारि सारनि आखायाव गोबां पावार दंमोन। बिथाङा माने सरखारनिफ्राय गोसो बायदि नांगौफोरखौ बियै बियै लाबोनो हादोंमोन। आरो बेफोरबायदिनो गोबां डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावनो हादोंमोन। नाथाय नैबे प्रमद बर' सारनि दैदेननाय जिहेतु UPPL सरखार, बे सरखारनि आमोलाव दा बेफोरबायदिखौ नुनो मोननाय जायाखै। मानोना जेखौ हरदों बेखौसो मावदों। बिनानै बा लानानै फैनानै मावफैनाय, बेफोरबायदिखौ बहुद खम नुदों आरो। दा साननो थाङोब्ला UPPL सरकारा BJPनि आन्दारावमोन नालाय, निस्सय बिथांमोना थोजासे जौगानायखौ खालामनो हामाराखिसै खोमा। दा बे जेखियानो जाया, जानानै थांबाय 5 बोसोरा। दा खौसे जानानै जुदि सरखारखौ दायोब्ला, जयैनो जोंनि मोननांगौफोरखौ मोनफुंथारनांगौनि थाखाय माने जोङो नाजालायोब्ला,
माने जाफुंगोन बायदिखौ आं मोनहरदों। बेयो आंनि साननायसो, जायो जाया बे उननि बाथ्रा। दा बिनि गेजेरावनो आरोबाव जोंना माखासे EM बिथांमोन दं, फेरेंगा सारमोन, राकेश ब्रह्म सारमोन। दा बिथांमोनहा मा सानो, मानोना बिथांमोनहाथ' अनेक समावनो माने माब्लाबा गावसोर EM नंगौना नङा बेखौबो हयथ' बावगारो खोमा। दा माब्लाबा माने गावसिनि माबाखौनो सनमानफोरखौनो माने लाखिनो रोङै बायदि बाथ्रा बुङो। जों मिथिगौ सासे EM बा सासे MCLA आ रायजो राजाफोरजों दैथायहरजानाय, आरो बिथांमोनहा खोथा बाथ्रा बुंनायफ्राव एसे रायजो राजाफोरजों गनायजाथाव एसे लागाम लानानै खोथाफोरखौ बुंलायोबा मोजां जायो, बेफोरखौसो आं सानो आरो। माने माब्लाबा गोरलै गथ'फोर ओंखाम ओंख्रि गेलेनायाव रायलायनाय बायदि रायलायो जोंनि सानैसो सारमोनहा, आं नामखौबो बुंखाबाय। दा जाहाथे बेफोरबायदि जालाया। आरो नै रिसेन्टलि मैयासो नुदों, जिबौ फिथिगमखौ फोथायनो हायोब्लाबो हाग्रामा महिलारिखौ फोथायनो हाया। दा बेफोरनो आरो गोरोन्थिया, गावजों गाव फोथायलायनो हायैयावबो माखासे जोंनि खौसेथिया माने गोमालांदों। आरो माखासे जिनिसा जाहैबाय मेगन सालायनायावबो जोंनि माखासे खौसेथिफ्रा गोमालांदों। दा बेफोरबायदि जाबाय थायोब्ला निस्सय जोङो गुबुननि सिङावनो थाबाय थानांगोन, बेखौ माने आङो सानबाय थादों। बिनिखायनो हानायमानि आङो गुरैयै खावलायहरदों, खौसे जादो, जोंनि हारिनि जौगानायनि फारसे मोजाङै सिन्था खालामदो। जोंथ' मा मावनानै जाग्रा, जों मावनानै जागोन। जों आरो बैसोआबो जाद्रायै नंला, जाबोबाय, खमद्रायबो नंला। जोङो आरोबाव गुबुन मोनसे सोलायनानै बा माबा मोनसे गुबुन राहा लामा लानानै जोङो संसार जालांनाय बा रायजो जालांनाय, गथ' गथाय खांलांनाय, बेखौथ' जोङो आसा खालामलिया। नाथाय इयुन जोलैनि थाखाय मोजाङै मावफुंनानै होलांनांगौनि थाखाय जोंनि लिडारफ्रा सिन्था खालामोब्ला मोजां जागोन, आं बेखौसो सानदों। आं सानबाय थादों, जोंहाबो गथ' गथाय दं, आरो आं बायदिनो गोबां रायजो राजाफ्रानो गथ' गथाय दं। बिसोरनि इयुननि थाखाय जोंनि लिडारफ्रा मोजां लामा दिहुननानै होनो हायोब्ला बेनो मोनसे जोंनि थाखाय माने जोबोद माने मा होनो गोजोनथाव बाथ्रा। दा आं गोबांथार बुंनो थांलिया, जे BTR एकर्डनि जिहेतु दफाफोर बायदि जिहेतु लाइमोनफोरनो साख्रि होनाय, थांनानै थानायनि जिउ राहा लामा दिहुनना होनाय, दा बेफोरखौ माने मोजाङै मावफुंनानै होयोब्ला माने जोबोद गाहाम जागौ। दा UPPL हान्जानि जिहेतु प्रमद बर' सारनि दैदेननाय, बिथांनि बे समाव जाफुङाखसै। दा फैगौ समाव जुदि खौसे जानानै बेफोरखौ मावफुंनानै होनो हायोब्ला माने जोबोद मोजां जागोन। आसलथे जोंनि गेजेराव दा मा होनो बेखौ, खामानि गैयै मानसिफ्रा गोबां बारा जाबाय। बिनिखायनो बेफोरबायदि माबा मोनसे खालामनानै खामानि दिहुननानै होनो हायोब्ला माने रायजो राजानि थाखाय बा जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गाहाम जागोन। आं गोबांथार बुंबाय, माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा निमाहा खालामदो। दिनै एसेयावनो दोनथ'बाय।